खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ गिबि गिबियावनो आङो उदांस्रि साननि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय नै आं दा रेडि जाबाय अफिसावहाय फिरफिला बिरहोनायावहाय थांनो थाखाय नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो दे न'नि गेटआव जोंहाबो फिरफिलाखौ बिरहोबाय दायो जों दंफैयो रौता सारियालिनि ब्रान्च अफिसावहाय बेवहाय फिरफिला बिरहोनाया जाबायानो दायो जों थांगासिनो रौता स्टेशननि खाथियावनो थानाय रौता साब अफिसावहाय पोस्ट अफिसनि बेवहाय नै सारा अलरेडि प्रिपेयार खालामगासिनो फिरफिला बिरहोनायनि थाखाय আহি আছে Chief guest. Hey, who are they? Mobil khamsi bagari ya. Garis di sama zona lain dari kudi kuda. Oh sah. जोङो फिरफिला बिरहोखांबाय बुट जानोसै जोंहा কি গাইছো আমি আজি কি গাইছিলো কি दायो बयबो साहा लोंनो थांदों खथा गायसोमोन चकलेट होनो नागिरदों अफिसाव फिरफिला बिरहोखांनायनि उनावहाय जोङो साहा फुदुंनानै बिदिनो जाबाय जोंनि सारा जाहोखायो बोसोरफ्रोमबो बेबायदि इन्डिपेन्डेन्ट डेआव लास्ट इयारावबो जाहोदोंमोन दायो जोङो न'आव थांफिनगासिनो ओमफ्राय भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बाय